आफाला देननि इखौनि आयै दावलाय बै थालाया एक्टर बायदि नुनायनि एसे दारि हुंख्लायहैजालायनो नागिरदोंमोन ओरै साफानो गैया अखा हाबाय थानानै थांनो मोनासैना आंथ' सेंग्रा माबायाव गैखाला अबस्थायाव गैखाला दारि मुरि साफा लेवारफोरसो बालाबायखो ना माखोथाय अबावबाल' दावखोलाबायनानै बाहैलाबायथोंसै बाल हेल' आजामोन बाबुमोन नानिमोन जारंमोन नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायहरनाय जाबाय दिनै माइ नायहैनो नागिरदों आं न'नि दुब्लियाव नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय थाबायगासिनो दङ दा आङो दुब्लि मोनफैबायानोसै जोंना एसे बिथोरथारावसो जायो दुब्लिया थाबायनांगौसो जालायसिगोन लामायाबो हाग्रा गोजासो जाखोब्रा आलिफ्रालाय ओइ फुरा हाग्रालै सयथिबो बिराद हाग्रा हाग्राजोब सयथिबो बेजों थाबायनांबाय आं नै माबायदि थाबायनांखो होद लेवारफ्रा खम दङ बे माइयाथ' गैलानो अबस्थायानो गोजा जाजोब्बाय मोनजोबखाबाय फिथाइ थायैनि सिगां मोनजोबबालाय बोरै जानांगौ जाखोलै खामानि गैया देग्लाय फुरा खस्थ'ल' गायनायल' जाबाय गैयानो माइयानो फुरा गोजा जाजोब्बायसो नै फिथाइ थायैनि सिगां मोनजोबखाबायसो अब्ला मा जानो अखाबा अखा बाराद्राय जाबायना सान्दुंबा सान्दुं बारा जाबाय फुरा गोजा जाजोब्बाय माइयानो मा जाबावनांगौ बिदिजोंलाय बोरै संसार जाबावनांगौलै बिदिबालाय सयथिबो मा होननानै माबोरैहाय मा खालामबावनो हाबावनांगौ जाखो फुरा गोजाजोबसो नै जोंनाल' नङा अनेक मानसिफोरनानो साफा बिदि जाजोबखादों फुरा गोजाजोब फाग्लासो मथा मथि बैथिंबो गोजाजोबलै फुरा गोजाजोब बैथिंजायबो हनै फुरा नाहरजोब्बाय आङो एखेयानो गोजा नै दा एसे खोमसि खोमसि जानायखायसो अखा दोमैनायखायसो एसे गोसोम नुहुरबावदों सान्दुं गोसाबाथ' फुरा गोजा नुजोबबावगौसोमोन अयथासार खस्थ'ल'लै सयथिबो हालुवाफोरनि खामानिया बेनो जाहैबाय दा जाबाबो जायाबाबो मावसोमनानै जानांगौ जाहैबाय साख्रि बाख्रिबोथ' बबाव मोननो गैया फरायनायाबो आं लाजियो क्लाससिमल' फरायखादों होननानै आं दाख्लैबो आंनि भिडिअ'आव खोन्थाखानाय जाबायना आं लाजियो क्लाससिमल' फरायफ्रांबाय आंबो गैया साख्रिबो लानो हाया माबो लानो हाया हिनजावखौनो लानो हालाय लाङासै मालानि समावबा हिनजाव लानो हाबावगोन हनै माइ गायबाबो माइयानो जायाबा आरो माथो खालामबावनो बोरै हिनजाव मोनबावनांगौलै सोर हिनजावा फैबावनांगौ जाखो जोंनावलाय सोर हिनजावा फैबावगोन बेबायदि एफा खस्थ' मावसेयावबो हनै गोजा जाजोब्बाय खामानि गैला आयै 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 सयथिबो भगबानाबो बिदि खालामहरबाय बायोलै एफा खस्थ' मावनायफोरखौ मा होननानै मा बुंबावनांगौ जाखो आंलाय सयथिबो बाब्रे हनै गोजाजोबथार बिथिंजायबो हाब नाया खालांबायलै नास्रायमोन नास्राय गोरिमोन दां लांबाय खालांनाया लागावलांबाय सयथिबो ओइ बारग'बाय दा माइखौ नायनानै फैबाय आङो गोसोआनो मोजां मोनबोआसै फुरा बोरैबा मोनबोलायबाय दाख्लैफोर बारा बिदि नङामोनलाय अखा हाबाय थानायाव दा सान्दुं दुंबाय थाबाय फुरा सान्दुं फुरा मथा मथि गोजा जाजोब्बाय गोसोआनो मोजां मोनासै बोरैबाल' मोनबोलायखाबाय ओइ बिदि जायोलै एफा खस्थ' मावो होननानै फाग्ला अबे एकदम रिजार्भ बायदिखा हनै एकदम हाग्राबारि बेसेबांबा गेजेरजों फैलायलायबाय आङो फैनानै नायफैबाय गैया खामानि गैया फुरा हाग्राजोबलै मालाय हनै हरजायाबो माइया हनै फुरा बेनाबो गोजाजोबलै मथा मथि गोजा जाजोब्बाय सान्दुंआनो अभार जाबायना दाख्लै बिराद अखा हाबाय बेनि उनाव फुरा सान्दुं दुंजोब्बाय दा फुरा मथा मथि गोजाजोब नायजाला अबस्था गैला अबस्था गाज्रि बा मेंगुलायबायसो दुब्लि बारि माबानानै लेवारफोरसो बालाबायखो ना माखोथाय अबावबाल' दावखोलाबायनानै बाहैलाबायथोंसै बाल बा गिलायलाङोलै आंना बारखौबा बालनि बावहायबा सोर मावथिया गय गायफैलायखो आफोदनो बावथाराखैदां गायफैनाया गोजाजोबथार
फाग्लासो माला माला गायफैलायखोबायलै आं बेजों फैया गोबाव जाथारबाय बै मोनसे लामाजोंसो थांबाय थायोमोन आङो माला माला गायफैलायखो बाहाय फाग्लासो जागोनलै हिनजावफोरखौनो डाबलसो लानो सानखो ना माखोब्रा मानसिफ्रालाय मा दुब्लि बारि माइनि गय गायलाबायनाय मालाबायनाय जालाबायखो फाग्ला मोजांलै बेनानो हिनजाव डाबल लानो हासिगोन बियो दुब्लि बारि माइनि गय गायनानै माइ गायस्लायस्लाय साबसिनबो आरो गयआ अबैसे डाबल लानो हासिगोनलै बे बावबोथ' सबाय फोलायबावदोंसो बा सबायाबो रज'बाय रज'नाया माथो सेरें बेरेंथारलै नै अबा रज'नाय अबा रज'यि हाग्रायासो बांसिन माथो मा आलि बायदिबो नुलायलायनाय ट्रेक्टर हालेवनायनि सिन खोमालै बियो फाग्लासो खस्थ'ल' ओरैनो नै सबाया बाहायबो अखाफोरजों बुसोजानानै रज'नो रोङाखै ना मायाखै जाखो अखाफोरजों बुसोजाना खस्थ' मोननानैसो रज'नो रोङासै नामा ना लाजिनानैसो रज'नो रोङासै फाग्लासो जागोनलै मथा मथि गैया टाउन लसल' ओरैनो हनै हरजाय साबसिन जादोंलाय एसे साबसिन नै ओरैजाय गराय फबनाय मोनदां जायगाया ओंखायनो बारा थिग नङा नैबाव एसे गोजौ मोजां हनै बै दहलाजों हासार दं खोमा बाहाय बरियानो आरो नैबावथ' माबा गेटसो दङ सेन्टि गेट बोरैबा बारनांगौ बेखौबा सेन्टि गेटसो मोनबाय नै सेन्टि गेट जे साइडजों लामा दंलै आलाय बारनांगौबा जारलासो जासिगोन नंबायमोन बोरैबा मोनलायलाङोलै आंना बिदि जेवराफोरखौ बौजां गिलायलाङो माबा माबिफ्रावल' बौलाबायबा सानलायलाङो आङो बाहायबो दै दंबावसो बारबावनांगौआ बारा गिदिर नङा अबैसे फिसासो दा फैनानै हाब्रां गोजौ मोनबाय बेखौ गाखोलांखांनानै ससे थांबानो फोथार मोनसिगोन आरो सेंग्राफोर बल जोलाबायग्रा फोथार आंथ' सेंग्रा माबायाव गैखाला अबस्थायाव गैखाला दारि मुरि साफानो मोनजोबलायनोसैसो बेखौ सेंग्रा होननानै लाबावलै बोरायबायानो मथा मथि बोरायाखै नङा बोरायबाय सेंग्रा होननानै लानो लाजिलायखासै आंबो उफाय गैया गाखोनोसै आं नै एथ' गोजौ आफालादेननि एखौनै आयै दाउलाया बै थालाया गैलामोनलै गोलैथामसैमोन बा गाखोनांगौ खस्थ' बा गोजौथारनो हाखरा बाब्रे नायलाय माबायदि गोदो सनाफोरसो फबनानै दोननाय दंमोन नामा सोरबा जावखांना लांफैबायगोन मा हाखर एफा गोथौ बेलाय लामाजोंलाय नुवाखै आयै दैया सेन्देलजों सारफावगोनसो नामाब्रा फुरा लामायानो अबस्थायानो गैया फाग्लासो नायलाय बेफोरखि मोनसे लामा बियो मोनसे लामा बियो फाग्ला अबस्था खाराबनो है फाग्ला बेबायदि लामाजों थाबायनांगौ मानसिया फुरा दा मिरामिसबाबो उदै जिलायनाय जानो हासिगोनलै जा गोजान थाबायनांबाय फाग्लासो गोलोमफ्रुजोबलायलायखाबाय अमाजों थिखि जायो आंबो ओंखायनो मेजेम बारा ओंखामफोरखौ फुरा गोलोमफ्रुजोब्बायलै जा थाबायनांगौ थाबायबायबो आरो सान्दुं गैबावखायसो अखा हादों दिनै फुरा हरनिफ्रायनो नै बेलासिलायबाय 24 घन्टायानो होनजाफ्राम जाबाय मथा मथि माबासो हाबाय खोमा 14.5 घन्टासो अखाया फाल्थु बुरजाबो हाया बालबो हाया लेरे थेरे रें सेंसांनो एसे एनैल' हालाबाय थायो खामानियाव गैया दामानियाव गैयानो मोनाफ्राव एसे मोजां हाना होबानो जायो माइफ्रा एसे मोजां जानायनि माबा गोदाव सोराव मोख्रा होसोनायथां माथां अखा हालाबाय थायो फाग्लासो अखायानो गैया आंहासो एक्टर बायदि नुनायनि एसे दारि हख्लायहैजालायनो नागिरदोंमोन ओरै साफानो गैया अखा हाबाय थानानै थांनो मोनासैना दारिबो हजाहैनो मोनासै माबो मोनासै साथाया बायनो हायाखै गरिब अबस्था साथा बायनो हाबावनो गैखाला गैनायाबो दैलाङाबो बारा गैला फैसाफोर दंबासो गंसे बायजागौमोन खालमासिफोर बायनो गनायनि फैसाफोरबो गैया जाहैबाय दा गरिब अबस्था जाहैबाय उफाय गैया बायासां बायासै माने फैसा गैयाबालाय माजों बायनोब्रा नै दैफ्रा नायलाय दा गाज्रिनो फोद खांग्रांबाथाय गैलालां सयथिबो दा फैनानै फोथार मोनफैबाय आङो गामिनि फोथार मोनबाय सेंग्राफ्रा बल एल'लायगासिनो हनै बाहाय
फुरा बल एल'लायगासिनो दङ सेंग्राफ्रा बारा एसे गोजानाव हनै नुहुरानो बल एल'लायगासिनो दङ गोजानावसो एसे गोजानाव है आइथिङा मानलुलाबायजोब्बायलै फुरा मानजोब्बायथ' आइथिङा बोरै जाबावनांगौ जाखोलै सयथिबो हिनजावफोर दंबासोमोन खुर होजागौमोन फुरा मानजोब्बाय दाउलाया माबोरै एफा मानलाबायखो फालाय माबा माबिसो अरलाबायनांगौ नामाखो आंनि आइथिङावलाय फाग्लासो जागोन ओइ बल एल'लायगासिनो सेंग्राफ्रा हनै फुरा मानसिफ्राबो गैया माथो दिनै अखा हानायखाय न' सिङावसो खमबल जोमनानै दंजोबोदां मानसिफ्रा गैया साब्रै साबाल'थार खमजुरिथार दिनै मानसिफ्रा फुरा मोसौ खि मोसौखौ फोथारावसो खाजोबो मोसौफ्रासो जोगासिनो दं दा बलखौ नै फुरा नैबे माबा बेगदारमोन बियो नैबे बेगदार फाग्ला मोसौसो जोगुलायनाय जाखो दिनै बलखौलाय फुरा नै फुटबल मेट्च जादोंना माबानि ट्रफिनि फुरा नै फाटा फाटि खेला फोथाराव बेलाय फुरा फाटा फाटि खेला जादों थ' लोगोफोर आङो दा दुब्लि बारिनिफ्राय थाबायबोयै हाइरड मोनफैबाय नै दा थांगासिनो दं न' फारसे हाइरडआ नै जों गामिना फुरा माबाजों बानायनायसो मा होनोमोनलाय बेखौ दालमिया सिमेन्टजों आमबुजा सिमेन्टआ बै ससेनिफ्राय हेल' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो लाइ लाफा बोथोर फैबाय मुथासे बायना हरगोन आं नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय